बिमा बिफाफ्रा मोनसे गाज्रि सन्देह दङ बे सन्देहआ जाहैबाय सिनेमायाव थाङोब्ला आर्टिस्ट जायोब्ला गोसोथोलायनाया बारा जायो होननानै सानलायो दानिया नोंथांमोना नाय मास्टाराबो सानै लानाय दं मास्टारफ्राबो सानै लाग्रा दङ पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव 5 लाखनिफ्राय 8 लाख लायो 5 लाखनिफ्राय 8 लाख गुदि फरायसालिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो जायफोरा जागायनाय मोनजेननाय बिथांमोना 3 लाखनिफ्राय 4 लाख मोनो बोसोरसेयाव बे बोसोरसेयावसो मोनसे सम दंमोन बर'फ्रा मुगैयोमोन सिनेमायाव ओंखारग्रा होननानै मुगैयोमन थियेटार गाग्रा होननानै मुगैयोमोन नाथाय आथिखालाव एसे सोलायबोबाय दं बेजोंबोदि फैसा खामायनो हायो बेजोंबोदि समाजाव सासे मोजां मानसि होननानै सिनायथि मोननो हायो बेखौ जोङो लासै लासैनो बुजिबोबाय आरो बेखौ बुजिबोहोनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि आर्टिस्ट एसोसिएशन जोंनि सिने आर्टिस्ट एसोसिएशन बाथ्राखौ आं गोबां बुङा मानो होनबा नोंथांमोना बेवहाय रंजानाय नायनोसो फैदों मेथाइ खननायसो नायनो फैदों अब्लाबो बाथ्राखौ बुंथारनांगौ हिसाबै एसे बुंनोसै दिनै नोंथांमोननि जायगायावनो दङ बेयाव थानाय मानसिफोरा मिथिना मिथिया दिनै नोंथांमोननि बे मुसलपुर आर्टिस्ट एसोसिएशननि आन्डारावनो सिङावनो सासे ओरैबायदि मोजां लिरगिरि मुंदांखा जायनि फिल्म मोनबानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नायनो गोसो जायो नायो बिथाङानो जाहैबाय पंकज लाहारि फंबाय पंकज लाहारि दा पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां थाखा लायो सोरबा मिथिगौ पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव 5 लाखनिफ्राय 8 लाख लायो 5 लाखनिफ्राय 8 लाख आखा खमना खनसे दानिया गुदि फरायसालिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो जायफोरा जागायनाय मोनजेननाय बिथांमोना 3 लाखनिफ्राय 4 लाख मोनो बोसोरसेयाव बे बोसोरसेयावसो दाना मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 5 लाखनिफ्राय 7 लाख मोनोब्ला बेबो मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिनावनो जायो मोनसे फिल्म लिरनायाव 15 दिन 20 दिन 15 दिन 20 दिनावनो जुदि 7 लाख 6 लाख जुदि खामायोब्ला मोननै मोनथाम लिरोबा बेसेबां फैसा खामायगोन बिथाङा आरो बिथाङा सासे बिएससि मास्टारबाव बोसोरसेयाव बिथाङा 9 लाख 8 लाख मोनखायो बोसोरसेयाव मावा दाङा मास्टारनिफ्राय दाना मास्टारनिफ्रायबो मोनो फिल्म लिरनायनिफ्रायबो बेसेबां लाब दाना अब्ला फिल्म लिरनाया माबा मोनसे गाज्रि खामानि नामा फिल्म लिरनायाथ' जेबो खामानि नङा जेराव फैसा खामायबाय दङ आनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां आर्टिस्ट दंसै बेयावनो दंफैयो दिनै फुजि बसुमतारी बिथाङा मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायाव बेसेबां लायो आथिखालाव बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव 1.5 लाखनिफ्राय 3 लाख लायो 1.5 लाखनिफ्राय 3 लाख दाना 1.5 लाखनिफ्राय 3 लाख जुदि लायोबा मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां थाखा मोनगोन मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां 15 दिन 20 दिनल' लायो दाना 15 दिन 20 दिन लानायाव जुदि 1.5 लाख मोनोबा 2 लाख मोनोबा मा लस दङ बेवहायनो दंफैयो जोंहा गेमसि दैमारि बिथाङा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो बिथाङा बे एखेखौनो लायो 20 दिनाव जुदि इखिनि फैसा मोनोब्ला मा लस दं मोनसे एलबाम बानायनायाव बिथांमोना 50,000 लायो 55,000 लायो मोनसे एलबाम बानायनो थाखाय बेसेबां नांगौ सानसे नङाबा साननैल' नांगौ सानसे साननैयावनो जुदि 50,000 मोनोबा 60,000 मोनोबा एलबामनि एक्ट्रेस जानायाव मा लस दङ सासे एक्ट्रेस जानायाव मा लस दङ दिनै लिंसार मोना एक्टर बिथांमोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो मोनसे फिल्म बानायनायाव बिथांमोनाबो 1.5 लाख 3 लाख लायो मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां सम थाङो 20 मास मोनसे दाना मास मोनसेयाव जुदि 3 लाख मोनोबा मा लस दङ दा बेखायनो आनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ सुलेखा मेदामा मेथाइ खननो फैयोब्ला बेसेबां थाखा लायो बिथाङाबो 1.5 लाख 80,000निफ्राय जागायनानै जायगाखौ नायनानै बेसेबां गोजान खाथि बेखौ नायनानै 80,000 1.5 लाख लायो दाना बेखौ जुदि मोनोब्ला मेथाइ खननायाव मा लस दङ
दा बेवहाय दङ दामग्रा देग्रा साबेसे दं बेयाव दामग्रा देग्रा बेयाव साबा दङ 6 जन दङ बिथांमोना बेसेबां लायो दामनायाव बेसेबां लांगोन दा बिथांमोना सासेयाव 10,000 लांगोन दाना 10,000 जुदि मोनोब्ला सानफ्रामबो प्रग्राम मोनो बिथांमोना सानफ्रामबो प्रग्राम मोनोब्ला मास मोनसेयाव बेसेबां मोनगोन बेसेबां थाखा दाना होमबा माथो लस दं दा बेखायनो आं खावलायगोन आनिफ्राय मोनसे खोन्था दिनैनि दिनाव नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोननि जायगायावसो दंना गैया जोंनि जायगायाव केसि मिउजिक स्कुल दङ दाना बे मिउजिक स्कुलाव सेरजा दामनायनि मोसानायनि मेथाइ खननायनि मोसानायानो अनेकथा मोसानाय सावगारि आखिनायनि बिनि मिउजिक स्कुल दङ दाना बेवहाय जुदि नोंथांमोना सिमलायाव थाङोब्ला रबिबारै जुदि थाङोब्ला देलाय इउनिफर्म मोसानायनि दामनायनि मेथाइ खननायनि देलाय बिमा बिफाफोरा गावनि खुदियाफोरखौ लाङो मेथाइ खननो सिखायनो लाङो क्लासिकेल भकेल दा नोंथांमोननि जायगायावसो मिउजिक स्कुल दंना गैया मिथिया दानिया मा खालामदो मिउजिक स्कुलाव लांदो मेट्रिकआ पास खालामदो हाई सेकेन्डारि पास खालामदो हाई सेकेन्डारि पास खालामनाय लोगो लोगो जायफ्रा मिउजिकआव इन्टारेस्ट दङ बिथांमोना क'क्राझाराव फाइन आर्ट्स कलेजाव लांदो जायफोरा सावगारि आखिनाय दं बेयाव फरायहैदो जायफोरा सिंगार जायफोरा दामनाय देनायाव गोसो दं बेयाव फरायहैदो बोसोरथाम बोसोरब्रै फरायनानै ग्रेजुवेट जादो ग्रेजुवेट जानायनि उनाव हाई स्कुलाव सासे मेथाइ खननायनि दामग्रा देग्रानि मास्टार नांगौ फैदो आरो जुदि बे कलेजावनो जुदि मास्टार जानो गोसोब्ला प्रफेसार जानो गोसो दंब्ला कलकातायाव नङाबा मुम्बाइआव मास्टार डिग्री फरायहैदो मास्टार डिग्री फरायनानै बेयावनो मास्टार जाफैदो दा बेखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ सोरखौबा मेथाइ खननाय सोरखौबा मोसानाय दामनाय देनाय बेयाव फरायहोनांसिगौ गंफ्रोमबो स्कुलावनो जोंनो सासे मेथाइनि मास्टार दामग्रा देग्रानि मास्टार जोंनो नांगौ दा बेखायनो आं आसा खालामगोन मोसानायखौ मेथाइ खननायखौ खालि रंजानायनिल' होननानै दासान दिनै आं बेयाव फैदों दा बेनिफ्राय आं बेसेबां लांगोन नोंथांमोना खोन्थाहरनाय बेसेबां लांगोन आं दा बिनिफ्राय फंनैसो बखिनायावनो 50,000 मोनलांसिगोन दा 50,000 दसे बखिनायावनो 50,000 मोननांलाय मा लस दङ नाथाय बे 50,000 मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन आं बायदि जानोनो गोबां खस्थ' खालामनांगोन बेयाव कमलेस्वर दं बसुमतारी कमलेस्वरा हिन्जाव जाग्रा आं हौवा जाग्रामोन उन्दैनिफ्रायनो जों मोसाबोदों कमलेस्वर बसुमतारी ओरैबायदि खानाय गोलाव लाखायोमोन हिन्जावफोराबो हायामोन ओरैबायदि साफा जायोमोन खनसे गसंना खोनसेलै कमले ओरैजाय कमलेस्वर बसुमतारी बिथाङा हिन्जाव जाग्रा आं हौवा जाग्रा ओरैबायदि हिट मोसाखायोमोन दिनै बैसो जाबाय जोंफोराबो हाबाथ' जाथ'वाखिसै हाबाथ' जाथ'वाखै फैगौ बोसोराव जानो सानदों दा जियानो जा बेयाव फैनायबा फैले आंखौ बुंफैगोन मेन्देलाय हाबा जाबाय दे आंसो जायाखै होनलायगौमोन दा आं हाबा जादोंना जायाखै मायाव सिनायमोन हिन्जावफोरखौथ' मालाय खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो जोंखौलाय मायाव सिनायगौ बेबो मोनसे प्रब्लेम दा जियानो जा बे थांबाय दा जियानो जा रायजो नोंथांमोनखौ आं खावलायगोन जोंनि दिनै सावथुन मुलुगा गोबां जौगाबाय जों मोनफ्रोमबो बोसोरावनो साबसिन एक्टरनि थाखाय 1 लाख बान्था होयो बेखौबो ओरैनो मोनबाय साबसिन महरगिरि हिर'इन बा फेमिलिनि थाखाय 1 लाख होयो साबसिन फिल्मनि थाखाय 1 लाख होयो साबसिन डाइरेक्टरनि थाखाय 1 लाख होयो साबसिन करिय'ग्राफारनि थाखाय 50,000 होयो साबसिन गासै 18था केटेगरियाव जोङो मोनब्रैयाव 1 लाख बान्था होयो बा बाखिफोराव 50,000 बान्था होयो दाना बिखौबो ओरैनो मोनथारो दा बेखायनो
नैबे जोंनि सावथुन मुलुगाव जेबो लाब गैया होननानै साननाङा दिनै बेयाव गोबां आर्टिस्ट फैगोन आर्टिस्टफोरा फैसा लांजोबगोन बैसागो दानसेया मा प्रग्राम जायो बैसागो दानसेया दिनै नोंथांमोना मिथिगौ फुकन बर'आ बेसेबां लायो 80,000निफ्राय 1.5 लाख सानफ्रामबो प्रग्राम मोनो सानफ्रामबो प्रग्राम मोनोबा बेसेबां थाखा मोनगोन बैसागो दानसेयाथ' सानफ्रामबो आरो माबा कलेजनि बबेबा सोरनिबा बार्थडे सोरनिबा हाबा सोरनिबा मराखा श्राद्ध बेफोरावबो सानफ्रामबो प्रग्रामानो प्रग्राम दा बेखायनो आर्टिस्ट जानांगोन बेनिफ्राय आर्टिस्ट जानायनि सिगां मा जानांगोन सोलोंथाइ नांगोन दा बेयाव दङ फुजि दङ दिनै फुजिया ग्रेजुवेट ना मास्टार डिग्री मोनथाय ग्रेजुवेट दिनै बेयाव गेमसि दङ बिथाङा मास्टार डिग्री MA पास जोंनि आर्टिस्टजोंनो बेयाव दङ प्रफेसर जोंनि आर्टिस्टजोंनो सोमोन्दो थानाय बेयाव दं प्रिन्सिपाल जोंनि आर्टिस्टजों सोमोन्दो थानाय बिथां दङ बिथाङा BSc मास्टार आंल'सो जेबो मावा दिसुन जेबो गैथ'वा आरो बेयावनो दं नै जाहा आर्टिस्टजों सोमोन्दो थानाय बिथाङाबो रेन्जार बाबु दा अब्लालाय माथो बेखायनो जोंनो मा नांग्रोगोन गावनि खुदियाफोरखौ सोलोंथाइ होग्रोनांगोन सोलोंथाइ खमसे खम सासे आर्टिस्ट जानोब्ला ग्रेजुवेट जाथारनांगोन नङाबा मास्टार डिग्री जानांगोन ग्रेजुवेट जाग्रोनांगोन ग्रेजुवेट जायोब्लासो मास्टार डिग्री जायोब्लासो सानस्रिफ्रा राफोद जायो साननायफ्रा मोजां जायो जों मोनसे खोन्थाखौ नोंथांमोना मिथिगौ एबा मिथिगौना मिथिया जायफोरा हिरो जायो हिर'इन जायो जायफोरा मोसायो जायफोरा दामग्रा देग्रा जायो बिसोरो माब्लाबाबो ड्राग्स जाया बेखौ गोसोआव ला माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मानसिया सिफुं सुबाय बि माब्लाबाबो ड्राग्स जाला ड्राग्स जाबाय माने बे सिफुं सुनो रोंला जाय मानसिया मोसाग्रा बि माब्लाबाबो ड्राग्स जाग्रा ड्राग्स जाबाय माने सिफुं सुनो मोसानो रोंला जाय मानसिया एक्टिं खालामग्रा बि मानसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय मानसिया मेथाइ खनो बि माब्लाबाबो ड्राग्स जाया दा बेखायनो गावनि खुदियाफोरखौ जुदि कालचाराव हरबाय माने बे ड्राग्सनिफ्राय फ्रि माब्लाबाबो ड्राग्स जाया बेखौ नोंथांमोना गोसोआव ला जोंनि गेजेराव सासेबो ड्राग्स जाग्रा मोननाय नङा नाथाय जायफोरा मोसानायाव गोसो गैया जायफोरा आर्टिस्ट नङा जायफोरा मोसानायाव गोसो गैया जायफोरा दामनाय देनायाव गोसो गैया बिसोरो बाइक साखावगोन ड्राग्स जागोन लोंख्रुब जख्रुब खालामगोन दा बेखायनो बिमा बिफाफ्रा जोंनि आर्टिस्ट लाइनाव लाबोयोब्ला मा जायो ड्राग्सनिफ्राय फ्रि जायो नाथाय बिमा बिफाफ्रा मोनसे गाज्रि सन्देह दङ बे सन्देहआ जाहैबाय सिनेमायाव थाङोब्ला आर्टिस्ट जायोब्ला गोसोथोलायनाया बारा जायो होननानै सानलायो दानिया नोंथांमोना नाय मास्टाराबो सानै लानाय दं मास्टारफ्राबो सानै लाग्रा दङ प्रिन्सिपालफ्राबो सानै लाग्रा दङ साख्रिआवलाफ्राबो सानै लाग्रा दङ माहाजोनफोराबो सानै साथाम लाग्रा दङ थिखादारफ्राबो सानै साथाम लाग्रा दङ नाथाय मेगनाव गोलैयो आर्टिस्टफोरनियाव माने सिनायो नालाय दा बेखायनो जों बिनिफ्रायबो फ्रिबाव जायफोरा फिल्म गायो नोंथांमोना खाथि खाथि रायलायनाय मेगनजों मेगन रायलायनाय मोदोम बुलायनाय नुनो हागौ नाथाय आर्टिस्टफोरनि गोसोआव माब्लाबाबो गाज्रि सानलायनाय गैया नाथाय जायफोरा बिनिफ्राय गोजानाव बिथांमोनासो बेलेग बेलेग थान्दा थायो नाथाय आर्टिस्टफोरखौ नुनो हागौ मोदोम बुलायगोन जंखायलायगोन नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव जेबो गाज्रि सोमोन्दो थाया दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन आं गोबां बिबुंथि बुंबाय बेयाव बिबुंथि खोनासंनो फैयाखै गावनि फिसाफोरखौ सोलोंथाइ होग्रो सिगां सोलोंथाइ लोगोसे मिउजिक स्कुलावबो होफा अब्लानो जोंनि गेजेराव गावबा गावनि खुदियाया मोनसे नङा मोनसे लामाखौ लानो खाबु मोनगोन